बेबाराव गोलाव समनि थाखाय गावनि आंगो न'आव एनडिबिनि गायसनगिरि रनजन दैमारिया उदालगुरिनि हरिसिंगानि गावनि आंगो न'आव रनजन दैमारि गोलाव समनि थाखाय पेरल बेलाव गावनि न' फारसे रनजन दैमारि बिथाङा फोरमायनो लाबाय बे समनि मोनसे गिदिर जाथाय 30 साननि थाखाय गावनि आंगो न'आव एनडिबिनि गायसनगिरि रनजन दैमारि बिथाङा पेरल बेलाव 30 साननि थाखाय उदालगुरि हरिसिंगानि गावनि आंगो न'आव रनजन दैमारिया बेबाराव गोलाव समनि थाखाय एनडिबिनि गायसनगिरि रनजन दैमारिया गावनि आंगो न'आव फैदों गुवाहाटीनि 10th एबिपिएननि जोबथेसालिनिफ्राय दिनै गावनि आंगो न'आव फैदों रनजन दैमारिया पेरल बेलाव 30 साननि थाखाय न'आव फैदों एनडिबिनि गायसनगिरि रनजन दैमारिया 30 साननि थाखाय गावनि आंगो न'आव फैदों होनना फोसावदों अनजलि दैमारिया समाजारि बिजों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोन्दों रनजन दैमारिनि न'आव फैनाय बाथ्रा एनडिबिनि गायसनगिरि रनजन दैमारिया गोलाव बोसोरनि उनाव दिनै पेरल बेल लानानै 30 साननि थाखाय गावनि आंगो न'आव बिटिआरनि सासे सागानगिरि बिथां रनजन दैमारिया बेनो जादों डक्टर अनजलि दैमारिनि फेसबुक पोस्ट बिथाङा गावनि फेसबुक पोस्टनि गेजेरजों लिरदों न' फारसे 30 साननि थाखाय एनुवेल लिभ अन वे होम गुवाहाटीनि 10th एबिपिएननि जोबथेसालिनिफ्राय दिनै गावनि आंगो न'आव फैदों रनजन दैमारिया बिथाङा 2010 मायथाइनिफ्राय जोबथेसालियाव दं गुवाहाटीनि 10th एबिपिएननि जोबथेसालिनिफ्राय दिनै गावनि आंगो न'आव फैदों रनजन दैमारिया गोबावनि उनाव दिनै गावनि आंगो न' फारसे रनजन दैमारिया बेबाराव गोलाव समनि थाखाय न'आव थाफैदों रनजन दैमारिया समाजारि बिजों एबा ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोन्दों रनजन दैमारिनि न' फैनाय बाथ्राखौ 30 साननि थाखाय गावनि आंगो न'आव फैदों होनना फोसावदों डक्टर अनजलि दैमारिया डक्टर अनजलि दैमारि फोसावनाय बायदिब्ला फेसबुक पोस्टनि गेजेरजों लिरदों न' फारसे 30 साननि थाखाय एनुवेल लिभ अन वे होम 30 साननि थाखाय गावनि आंगो न' एनडिबिनि गायसनगिरि रनजन दैमारि पेरल बेलाव 30 साननि थाखाय उदालगुरि हरिसिंगानि गावनि आंगो न'आव रनजन दैमारि बिथाङा